हेलो लोगोफोर दिनै आं नोंथांनो मुलुगनि बयनिख्रुइबो मुंदांखा लैथोआव हरखाब जानाय आरो मोनसे थैनो रोङि मोजां मोननायनि सल' टाइटानिकनि सल' खिन्थानोसै 1912 मायथाइयाव बुहुमनि देरसिन आरो बयनिख्रुइबो देलायमालाय जाहाजमोन RMS टाइटानिकआ गावनि गिबि दावबायनायाव ओंखारदोंमोन। जाहाजा इंलेन्डनि साउथहेम्पटननिफ्राय आमेरिकानि निउयर्क नोगोरसिम थांनाय लामायावमोन। सुबुंफोरा फोथायोमोन दि जाहाजा ओरैबायदि गोहोगोरामोन दि रावबो बेखौ गोदोगोन होननानै सानाखैमोन। जाहाजाव रोजा रोजा दावबायारिफोर दंमोन। बिसोरनि गेजेराव सासेया र'ज, सासे दोहोनि नखरनि फिसाजो। बायजोआव बिथांजोनि जिउखौ जोबोद मोजां नुयोमोन, नाथाय सिङाव बिथांजोआ गावनि जिउआव खुसि नङामोन। बिथांजोनि जुलिखौ सासे दोहोनि मानसिजों थि खालामनाय जादोंमोन, जेराव बिथांजोआ गावनि जिउखौ गावनि बायदि जिउ खांनो लुबैनानै रुगुङाव गसंना दंमोन। आरो गुबुन फारसेथिं जेक दंमोन, सासे निखावरि नाथाय रंजालु आरो सिमां गोनां लाइमोन। बिथाङा खाफाल गोनां टिकेटखौ मोनदोंमोन आरो टाइटानिकआव गाखोदोंमोन। सानसेखालि र'जआ जोबोद दुखु मोनोमोन आरो जाहाजनि जिउजों रागा जोंदोंमोन। बै समाव जेकआ बिखौ नुदोंमोन आरो फोरमायदोंमोन दि जिउआ जोबोद बेसेन गोसा। जेकनि सोदोबफोरा र'जनि गोसोखौ सोलायहोयो। लासै लासै बिसोर लोगो जायो आरो लोगोआरि सोमोन्दोआ उनाव मोजां मोननायाव सोलायो। जेकआ र'जखौ उदाङै जिउ खांनो फोरोंदोंमोन। सानैबो जाहाजाव ज'लोगो जानानै गोबां समायना समफोर हगारदोंमोन, नाथाय बिसोरनि गोजोननाया गोबाव जराखैमोन। 14 एप्रिल 1912 नि मोनायाव टाइटानिकआ आटलान्टिक लैथोमायाव गोख्रै खारगासिनो दंमोन। हरखाबै जोंनि सिगाङाव मोनसे गिदिर आइसबार्ग नुजादोंमोन। जाहाजखौ फिदिंनो नाजादोंमोन, नाथाय जोबोद गोबाव जाबायमोन। टाइटानिकआ आइसबार्गआव सौदावदोंमोन। गिबियाव रावबो बेखौ मोनसे सिगोनाय सानाखैमोन, नाथाय लासै लासै जाहाजनि गाहाय बाहागोफोरा दैजों आबुं जानो हमो। अब्ला केप्टेन आरो मावख'गिरिफोरा मोनदांदोंमोन दि जाहाजआ दबैनो गोनांमोन। लाइफब'टफोरा एसेल'मोन आरो दावबायारिफोरनि अनजिमाया गोबांमोन। बेनिखायनो गिबिसिनै आइजोफोर आरो गथ'फोरखौ रैखा खालामनो नाजानाय जादोंमोन। सोरगिदिं दावराव-दावसि दंमोन। बे गोब्राब समावबो जेक आरो र'जआ सासेया सासेखौ नागारनानै थाङा। जाहाजनि दबैनाय बाहागोफोरखौ एंगारनानै बिसोरो गोजौसिम खारो। गुसु हर, होख्रावनाय मानसिफोर आरो थैनायनि गिनांगौ जेरावबो दावराव-दावसि खारला-खुरला जादोंमोन। जोबनायाव 15 एप्रिल 1912 आव फुंनि सिगां टाइटानिकआ मोननै बाहागोआव गावदोंमोन आरो लैथोनि बिखायाव दबैदोंमोन। रोजा रोजा सुबुंफोरा बरफनि गुसु दैयाव गोग्लैदोंमोन। जेक आरो र'जआबो दैयाव दंमोन। बिसोर मोनसे बायफ्लेनाय दंफांनि प्लेंक मोनदोंमोन। बेयाव र'जआ गाव हारसिं थांनानै थानो हायोमोन। र'जनि जिउखौ बासायनो थाखाय जेकआ गावनो बरफनि दैयाव थादोंमोन। लासै लासै जेकआ गुसुनि थाखाय बोलोखौ खोमाना लानो हमो। बिथाङा र'जनो समायखिरा होदोंमोन दि बियो माब्लाबाबो नागारनाय नङा आरो गावनि जिउखौ र'जखौ लाफानानै आबुङै जिउ खुंलांनाय। जेकआ एसे समनि गुसुखौ सहायनो हायैनि जाहोनाव थैदोंमोन, नाथाय बिथाङा र'जनि जिउखौ बासायदोंमोन। उनाव रैखा खालामग्रा हानजाया सफैदोंमोन आरो र'जखौ रैखा खालामनाय जादोंमोन। बिथांजोआ जेक होनाय समायथिखौ लाखिदोंमोन आरो मोनसे गोलाव, जाफुंसार आरो गोजोन जिउ खांदोंमोन। टाइटानिक खैफोदाव गासै 1500 सुबुंफोरा जिउ खोमाना लादोंमोन। बेखौ जारिमिनाव बयनिख्रुइ दुखुगोनां लैथोआरि खैफोदफोरनि गेजेराव मोनसे मानिजाथाव, सोमोनांथाव जारिमिनारि होनना बुहुमनि गासैबो सुबुङानो मोनथिगौ। नाथाय जेक आरो र'जनि मोजां मोननायनि सल'आ दासिमबो मुलुगनि मानसिफोरनि बावनो हायै बाहागो जानानै थायो।